माखासे नांगौनि बारा मेलेम गोनां मानसिफ्रा गाइस गासैनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ स' नोंथांमोना भिडिअसखौ नायनानै लाजोबग्रो आंबो नायनानै लानि स' मा बुंनो बिदिबा नायलांबाय थादो बुंबाय थायो जे बिपि एबा सरकार थानाय टाइमाव जेबो मावाखै होननानै थ' बे इउपिपिएलनि जाय बिथांमोना बिदि होनो बिथांमोननिसिम आं खोन्थानो नागिरदों दे बिपि एबा सरकार थानाय टाइमाव मा मा मावनाय बिपि एबा सरकार थानाय टाइमाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि जादों CIT जादों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज जादों रुपसि एयारपर्ट जादों IT कमप्लेक्स जादों कालचारेल कमप्लेक्स जादों क'क्राझार फ्लाइअभार जादों बिजनी फ्लाइअभार जादों हाग्रामा ब्रिज जादों क'क्राझार केन्सार हस्पिटाल जादों आरो मेडिकेल कलेजबो जादों क'क्राझाराव आरो बड'लेण्ड मार्टियार्स सिमेट्रियाबो क'क्राझारनियाबो जादों बिपिएफ सरकार थानाय टाइमावनो अब्लाबो नोंथांमोना बुङो बिपिएफआ जेबो मावाखै होननानै जुदि बिपिएफआ जेबो मावाखैमोनब्ला बेफोर जिनिसा माबोरै जाखो हारसिंनो उजिबाय नामा मोनाथ' भिडिअखौ ससे नायनानै लाग्रोबाय नायनानै लानाय भिडिअआवथ' मा होननो थांदों मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थारैनो मा मार बेखौ आंबो बुंनो थाङा थारैनो आं रावनि गेजेराव हाबनो साना बे भिडिअखौ लानानैनो जोंनि एनिथिं आदाया मा बुंदों बिदिबा बिथांनि बुंनायखौबो खोनासंदो ससे बिदिबा नायदो होनो आं जोंहा खौथि खौथि थाखानि नलेज फेस्टिभेल जानानै थांबाय बिसिबां जोंनि BTC निफ्राय आउट अफ BTC गासै अल ओभार द इन्डियानिफ्राय मोजां मोजां मानसि फैदों जोंनि फरायसाफ्रा एफा मोजां मोजां नलेज मोनबाय गियान मोनबाय मावनाय जायाखै नामा ISPL फैदों जोंनियावहाय इसिबां खौथि खौथि थाखानि खुंफुंजानाय जोंनियाव आरो फैबावदों एसियान डुरान्ड काप सोर लाबोनो हाफेरदों फुटबल जाय जानानै थांबाय आरो गोबां जाबावदों बेबायदिनो मोजां मोजां प्रग्राम नोंथाङा मिथिया नामा आरो लोगोसे आं खिथानो गोसो जाबावो नोंथांनो जायनाखि रिसेन्टलि बर' फरायसाफोरजों लोगोसे माखासे BTR नि जोंहा सुपार 50 मिशन हिसाबै दैथायहरदों जोंहा कचिंनि थाखाय IPS IFS जानो बा सिभिल सार्भिस एग्जामिनेशनखौ क्रेक खालामनो थाखाय UPSC नि थाखाय दैथायहरदों मा मावाखै माखासे माने रिफेयार खालामगासिनो दं मिशन लागासिनो दं अमा मिशननिफ्राय लानानै गड मिशन बोरमा मिशननिफ्राय लानानै गोबांथार मावदों दा आरो NDB फ्रा साख्रि मोनजोबनो थांबावो होनना फोरमायनाय दंबावोसो नोंथांमोना एनिथिं आदायाबो मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनासंबाय स' थारैनो आगोलाव बुंलांनाय जोंहा BPF निफ्राय बिथाङा बुंनाय जाहैदों बिदिब्ला बिथाङा मा बुंदों फुल भिडिअखौ बिदिबा नायनानै लाग्रोदो आरो नायजोबदो बिपिएफआ बेफोरखौ मावनायनि थाखायथ' जों नुनो मोनदों आरो इउपिपिएलनि जिखिनि माखासे सापर्टारफोर बिथांमोननि फिसाफोराबोथ' बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायदों CIT आव फरायदों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फरायदों आरो माखासे पास जाबाय आरो दिनैसिम इउपिपिएलनि माखासे मा होनो सापर्टार मोननाय फिसाफोराबो दासिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दासिमबो CIT आव फरायगासिनो दासिमबो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फरायगासिनो बेफोरथ' गासिबो बिपिएफ सरकार थानाय टाइमाव जानाय हाग्रामा महिलारि सार खाम्बा सारमोननि नाजानायाव जानाय ना बेफोरथ' अब्लाबो नोंथांमोना बुङो बिपिएफआ जेबो मावाखैब्ला माबोरैथो जागोन बेफोरलाय आरो लोगोसे मा होनो हाग्रामा ब्रिज गैयियाव बै आइ दैमानि गोजौआव जि दालां लुदों हाग्रामा ब्रिज बयबो मिथिखायो बे हाग्रामा ब्रिज गैयि टाइमाव हाग्रामा दालां गैयि टाइमाव ओरैजाय आमगुरि खैला मैला आरो आमथेखा साइडनि मानसिया हान्था मेला खालामनो आरो लोमजाबा साजाबा डक्टरनाव थांनो बा डक्टरनो देखायहैनो डक्टरनिसिम हस्पिटालसिम लांनो बिराद खस्थ'मोन नाथाय हाग्रामा सारा बिपिएफ सरकार थानाय टाइमावनो बे हाग्रामा ब्रिज दालांखौ बानायना होयो जायनि थाखाय दिनै ओरै आमथेखा होन खैला मैला होन आमगुरि होन बिथिंनि मानसिफोरा हान्था मेला खालामनो लोमजाबा साजाबा डक्टरनिसिम थांनो बेसेबां सुबिदा जादों अब्लाबो नोंथांमोना बुङो बिपिएफआ जेबो मावाखै जुदि बिपिएफआ जेबो मावाखैब्ला बे हाग्रामा ब्रिज दालां माबोरै जाखो आरो बे क'क्राझारनि केन्सार हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजआ बिपिएफ सरकार थानाय टाइमावनो बानायजादोंमोन लुजादोंमोन नाथाय फैनानै नै दाख्लैसो अपेनिं जाबाय खाफाल गाज्रि सरकार गैयैयाव खामानिया जोबनानै अपेनिं जाफैबाय आरो खिन्थु रायजो राजाफोर बे क'क्राझारनि
केन्सार हस्पिटाल होन आरो मेडिकेल कलेज होन बे नांगोल बानायनायसो बिपिएफ सरकार बानायनायसो हाग्रामा महिलारि सारमोन बानायनायसो नाथाय दाख्लै अपेनिं जादों आरो खिन्थु बे नांगोला सरकार थानाय एबा बिपिएफ सरकार थानाय टाइमावनो बानायजाखानाय बिपिएफ सरकार थानायावनो इन्डियाननि दाब दाब गोबां जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनाय जादोंमोन जेरै क'क्राझार गुवाहाटी निउ दिल्ली कलकाता चेन्नाई बेंगालुरु सिलिगुरि बेफोराव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं आरो गोबां जायगायाव दंबावो आं माखासे नामखौ लाजोबला बिपिएफआ जेबो मावाखैब्ला बेफोर गेस्ट हाउसआ बोरै जाखो बे गेस्ट हाउसफोराथ' गासिबो बिपिएफनि समाव जानाय आरो गोदो बिपिएफ सरकार थानाय टाइमाव जाय स्टुडेन्टफ्रा आईआईटी एनआईटी आरो आईआईएम आरो एमबिबिएस पास जायोमोन बेसोरनो बिटिसि सरकारा 2 लाख करि रां होयोमोन 2 लाख करि बै समाव खाम्फा सारानो इडुकेसन डिपार्टमेन्टनि इएममोन आरो आंनि बुंनाया नोंथाङा सानदोंमोन नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय हैना होआमोन अब्लाबो नोंथांमोना बुङो बिपिएफआ जेबो मावाखै आरो लोगोसे बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 3569 किल'मिटारनिबो बारा पाक्का लामा बानायनाय जादों आरो 992निबो बारा दालां बानायनाय जादों जाय बिथांमोना होनो बिपिएफआ जेबो मावाखै होननानै थ' नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा सोर साबैसे स्टुडेन्टफोरनो दिनै आईआईटी पास जानाय आईआईएम पास जानाय एमबिबिएस पास जानाय एनआईटी पास जानायफोरनो 2 लाख करि रां होनो हादों दिनै गंबेसे दालां बानायदों दिनै खोथाया सैथो मा खोथाया थारैनो मा जोंनि रायजो राजाफोरासो गासिबो मिथिसिगौ बेखौ नोंथांमोना जाय बिथांमोना नुफ्लांदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन मा होननो सानो थारैनो बे भिडिअसनि गेजेरजों मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नाथ' भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों गासिखौबो मिथिखाबाय जानांगौ आंनि भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन भिडिअ होनाय देखायनाय गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ असे बिनानाव आंगो होननानै निमाहा होगोन होननानै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन स' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।